गोथार जिउनि बिषय जे बिषया दिनैनि दिनाव दिनै आंखौ दोनहरदों दिनैनि बिषयाव आं थांखि दिनै दोनहरजानाय एक्सआव फरायबाय दोनहरजानानै 2:38 पेतरा होनो नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिन आरो जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा ला अब्लानो नोंसोरनि निमाहा होजागोन आरो नोंसोरो गोथार जिउखौ इसोरनिफ्राय मोनगोन हालेलुया बे बिसयखौ जोङो बारबोबाय जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि पापनिफ्राय गोसो फाफिननो गोसोबो सोलायबाय बिफा फिसायजोंनि मुङै बाप्तिस्मा लाखांबाय लाना लायाखै जोङो बाप्तिस्मा लाखांजोब्बाय बियो थोनाव जानायनि 2:38 आदानो थोनाव जानायनि 15-17 फरायदिनि आहा 15-16-17 फरायदिनि ज'हना सौहैनानै फोथायग्रा गोथार जिउखौ फोथायग्राफ्रा गोथार जिउखौ मोननाय बायदि बिसोरनि थाखाय आरज खालामदों हालेलुया दिनै फोथायग्रा जानो हागौ फार्स्टआव नोंनि बिसासिफ्रा फोथायग्रा जानो हागौ बै समावबो बिफा फिसा जिउनि मुङै बाप्तिस्मा लायै दिनै जमा जानानै थानाय मानसिफोरखौ पितरा थांनानै नुहैबाय जे बिसोरो बिफा फिसाजों बाप्तिस्मा लाबाय बिसोरो बाप्तिस्मा लादों खिन्थु बिसोरनाव गोथार जिउआ गैया नोंनि मन'लियावबो दिनै गोथार जिउ दिनै सोरनावबा दं सोरनावबा गैयाबो जानो हागौ खिन्थु दिनैनि दिनाव आं नोंसोरनि थाखाय प्रार्थना खालामनांगोन मानोना बाइबेल ससेयाव फरायबाव दिनै मानोना बे समावबो गोथार जिउआ बिसोरनियाव फैथ'वाखैमोन बिसोरो प्रभु जिसुनि मुङै बाप्तिस्माल' लादोंमोन बाप्तिस्मा लानानै गोथार जिउ मोनो बे नङा बे बाइबेलाव सायख'यो बाप्तिस्मा लानायजों लोगोसे दिनै सोरबा आलासिनि दुआरै प्रार्थना खालामजानांगोन नङाबा न'खर फास्टें थानानै इसोरनाव गोथार जिउ बिनानै लानांगोन जेब्ला गोथार जिउआ जेब्ला पितरमोनहा जहनमोनहा जेराव थांदोंमोन पितर आरो जहना सौहैनानै फोथायग्राफ्रा गोथार जिउखौ मोननाय बायदि बिसोरनि थाखाय आरज खालामदों हालेलुया दिनैबो राजा आरो सानसुमाया फैनानै नोंसिनि थाखाय प्रार्थना खालामगोन नोंसोरो सैसोनो हानाय आरो दिनै मोजां गाज्रि सायनो हानानै आत्माखौ मोननाय बायदि हालेलुया मानोना बे समावबो गोथार जिउआ बिसोरनियाव फैथ'वाखै मानोना बे समावबो दागेर मैनागुरियावबो गावखौ हमथानो हानाय आरो मोजां आरो गाज्रिखौ सायनो हानायनि आत्माखौ मोनथ'वाखै मोननाय मोनबा जों लुकास सप्तानिफ्राय प्रफेसिनि गेजेरजों बाहाय नुवामोन ना नोंथांमोना मोननै बिसयनि थाखाय मोनसेया जाहैबाय मोजां आरो गाज्रिखौ सायनो हानायनि आत्मा मोनसेया जाहैबाय गावखौ मोनसेया जाहैबाय मोजां आरो गाज्रिखौ फरायसाल मोनसेया मा होनोमोन नोंथां मोनसेया जाहैबाय मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हानाय मोनसेया जाहैबाय जेखि समस्या फैया मानो बेवहाय गसंथानो हानाय आत्मा मोनसेया जाहैबाय जेखि समस्या फैया मानो संसार पृथिबियाव गोजौ लेभेलनिफ्राय आंखालनि दावहानि सारनि जेखि समस्या फैया मानो बेवहाय गसंथानो हानायनि आत्मा आरो मोनसेया जाहैबाय दिनै मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हानाय माने गोबां मिसलिया इसोरनि रावफोर बुंनायजों लोगोसे हेन्देनानै सासे महिलाया फैनोबो हासिगौ बेवहाय सिनायनो हानाय इसोरनि जिउनि दैदेनजानाय ना बियो गावनि गियानजों दैदेनजानाय सिनायनो हानांगोन ना मानसिनिल' गियानजों जोङो दिनै आरो जोङो दिनै सिनायनो हानाय नङा ओंखायनो गासिबोथ' प्रग्राम होना दोनहरबाय जे बे मोननै बिसयनि थाखाय प्रार्थना खालामदो दिनै नोंसिनाव गैया जोङो फोथायनो हादों मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हानाय आत्मा आरो जेखि समस्या फैया मानो बेवहाय गसंथानो हानायनि आत्माया दिनै गोबां बेमारा फैगासिनो दङ दिनै गिलु बालु समस्या फैगासिनो दङ बेवहाय गसंथानो हानायनि आत्माया नोंसिनियाव गैया जायनि थाखाय जोंखौ होनो हस्पिटालाव थांनानै सानसे 1 डे फास्टिं खालामनानै प्रार्थना खालामनांगौ दिनै जोङो पितर आरो जहना थांनानै प्रार्थना खालामफैदों आरो बिसोरो मोननाय बायदि होनो सानसुमा आरो राजा दिनै फैगोन नोंसोरो बे आत्माखौ मोननाय बायदि हालेलुया अब्ला पितर आरो जहना बिसोरनि सायाव गावसिनि आखाइखौ होनानै आरज खालामदों आरो बिसोरनि आरज खालामनायजों गोथार जिउआ फैदों दिनै नोंसोरखौबो बेनिखायनो आङो दाङै प्रार्थना खालामनो लादों आरो पितर आरो जहनानि दाङा प्रार्थना खालामनायाव जेरै बिसोर गोथार जिउआव बेसेन जादों जेरै दिनै नोंसोरबो दिनै बेबायदिनो दिनै नोंसोरबो दिनै सिनायनो हानाय
आरो हमथानो हानायनि आत्मा जोंनो हमथानो हाखायो मानोना बेवहाय थांनांगौ आरो थांनाङा मावनांगौ आरो मावनाङा हमथानो हाखायो खिन्थु ओरैबायदि मोनसे समस्या फैगासिनो दं होनदों ओरैबायदि बेमार फैगासिनो दङ जाय बेमाराव जोंनि आत्माया गावखौ हमथानो हानाय नङा जोंनि आत्माया गाव जोंनि गियाना सिनायनो हानाय नङा बेनिखायनो एडभान्स इसोरा बे खामानिखौ मावदों हालेलुया दिनै जेब्ला यीशु ख्रीष्टखौ बाप्तिस्मा होग्रा जहन बुंगआ बे जहन बुंगआ दिनै बाप्तिस्मा होनायाव जेब्ला अख्रांनिफ्राय फारौ बायदि जिसुनाव फैबाय अब्लासो बिनि सायाव थाफैनाय नुबाय आङो गावनो बेखौ मिथियाखैमोन नाथाय आंखौ दैजों बाप्तिस्मा होनो होनहरग्राया आंखौ होनदोंमोन नोङो जिउखौ सोरनिबा सायाव ओंखारबोनाय आरो थाफैनाय नुब्ला बियो गोथार जिउजों बाप्तिस्मा होग्राया गोथार जिउजों बाप्तिस्मा होग्राया बे जिसुआनो आरो बाप्तिस्मा लानाय आरो गोथार जिउनि बाप्तिस्मा लानाय आरो बे दिनैनि जे प्रार्थनानि मोननाय बिनि बिसय डिफारेन्सआ नैबे जहननि 3:5-8 हालेलुया जहननि 3:5-8 सोर सोर नुनो ओंखारदों बे बुंसाय आं बबे बाइबेलखौ बुंदों दा जे आङो बाइबेलखौ बुंबाय बे बाइबेलफोरखौ माखौ बुंदों आङो जहननि 5:6-7-8 नङा होमबा सोरबा खोनादोंना खोनायाखै बाइबेलखौ बुंनायखौ जिसुआ होनबाय आङो नोंनो नोंथांखौ होनो दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोआव हाबनो हाया जोंथ' बेखौ मावखांबाय मोदोम नों सारि जानाया मोदोम नैबे बाप्तिस्मा लाबानो जे जोङो बासायजानायखौ मोनो इसोरनि डिफारेन्सखौ मोनो डिफारेन्स गिफ्टखौ मोनो बे नङा जिउजों सारि जानाया जिउआनोखा मोदोमजों सारि जानायासो मोदोम समाज थायो मोनसे दागारि महरै समाज बेवहाय नोङो जोंनि मेगन नुबाय बेयाव थबाय नों बाप्तिस्मा लाबाय खिन्थु दानिया मा जाहैबाय खिन्थु जिउआ जिउनि जिउखौ जेब्ला जों लागोन जोङो बेबायदिनो प्रार्थनानि द्वारै जे आशीर्वादखौ जे आत्माखौ जे सिनायनो हानाय आत्माखौ जोङो लागोन मोनगोन बे आत्माया बे आत्मानि खामानिखौ मावगोन बिनि मेनुआ जाहैबाय जे नोङो साफायनाय आत्मा बे लादोंमोन साफायनाय खामानिखौ मावगोन आंखौ होनदों राजा बिमानिया आब' जयथि रिनाम ज' प्रार्थना खालामदों नोङो मोनबासो नोंसोर बायदि फिथाइ लानो रोङाखै आं मोनबासोखौ बेनो लादों बेवहाय करन्थियानि 2:12 लिरनायाव डिफारेन्स दङ बेवहाय गुबुन गुबुनाव फोथायनो हानाय ओमफ्राय गियान ओमफ्राय जेनेबा जोङो फोथायनो हानायनि आखुखौ बिना लाबानो जों इसोराव मोजां फोथायनो हागोन ओंखायनो फार्स्ट प्रार्थनाजों फोथायनो हानायनि आखुखौ बिना लानांगौ बेखौ खोनायाखै नालाय आं खोन्थादों आरो जोङो मा होननानै बुङो गियान जोंनो संसाराव थांनानै थानो थाखा फैसा नागिरनो बिराद बुद्धि गियान नांगौ ओंखायनो आत्मानि गियाननि आत्माखौ फोरबो आंनो होदों इसोरा जेब्ला गियान माने ब्रिलियानासो गियानि होनाबा गियानि जानो थाखाय नोङो गाव नाजाबा जानाय नङा इसोरनाव बिनांगोन जे गियानि जानो हानायनि आत्माखौ फोरबो आंनो होदों हयथ' नोंसोर बेखौ दाबो बिबावाखै आरो दिनैनि जे बिना होलांनो नागिरदों बेखौबो नोंसोर बिनाखै बे जेखौ बिदों बे बिनायनि फिथाइखौ नोंसोर मोनगोन होनदों बिनि बिनाया जाहैबाय मानोना मोदोमनि फिथाइया मोदोम जिउनि फिथाइया मोदोम जिउ माने मोदोमा दैयाव थबनो बियो गिर्जायाव हाबबाय ख्रिस्टान जाबाय खिन्थु जिउनि सोरगोराव लांनायनि बे डिफारेन्स गिफ्टनि डिफारेन्स बिसोर बिनायजों नोंसोर मोनगोन बारा जेरै गोसो बायदि बार लाङो बिनि सोदोबखौल' खोनायो नाथाय बियो बयनिफ्राय फैदों आरो बहा थाङो नोङो मिथिया जिउजों सारिजानाय साफ्रोमबो बेबायदि आत्मानि खामानिया बिदिनो बारा नांगोन बबेनिफ्राय फैनानै नांफैगोन दा बिदि होनानै लोगो थिंथिं थांना फिथाइ थायगोन थिंथिं थांना माबागोन बेखौथ' नोंसोर रोङा खिन्थु गोथार जिउआ बबेनिफ्राय फैयो बोरै नांलाङो बहा थाङो बेखौ नुवा आरो बिनि मोन्दांथिखौल' जोङो मोन्दाङो थिग गोथार जोंनि हाबाया बेबायदि हालेलुया दिनै जोङो आरो बिसोरो आर'ज खालामखांब्ला बिसोर ज' जानाय जायगायाव सोमावग्लुंजादों आरो बयबो गोथार जिउजों सुफुंजानानै
इसोर बाथ्राखौ गोहोजों खोथाबायनो हमदों जेब्ला बिसोरो गोथार जिउआ जेब्ला फैदों अब्ला बे जायगायाव मावग्लुंदों बेबायदि दिनैनि दिनावबो दिनै जोङो इसोरा मावदों जोङो सानसुआ जों फैबाय नोंथांमोननि थाखाय जों प्रार्थना खालामनो होनांगोन नोंथांमोना जुदि नोंथांमोना कमप्लिटलि दिनैनि दिना स्पेसियेल डे दिनैनि दिनाव राजामोनखौ कपिसनि प्रग्रामनि दारै दोनहरदों दिनैनि दिनाव गोथार जिउआव खामानि मावगोन होननानै गावखौ जुदि गोसो रेजें खालामबा दिनैनाव सोमोनांथाव मोनसे इसोरनि खामानि जागोन सोमोनांथाव दिनै मोनसे खामानि जागोन नोंथांमोना जुदि दिनै राजामोननि दुवारैनो इसोरा गेदेर खामानि मावगोन हमथानो हानाय आरो मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय आरो दिनै समस्या फैब्लाबो दिनै गसंथानो हानाय आत्माखौ बिथांमोननि द्वारा नुनानै होलांगोन होननानै फोथायनाय दङब्ला बा नोंथांमोना जुदि गोसोखौ गुरै खालामबा दिनै गेदेर इसोरा खामानि मावो हालेलुया नोंथांमोना गसंनो बयबो गसंनानै जायहा बे आशीर्बादखौ लानो होननानै गोसोआव गोसो गुरै खालामदों बिथांमोना बयबो सिगाङाव फैयो जोङो प्रार्थना खालामनोसै इसोरनि जिउआ सोरनि जिउआव फैयो लासै लासै सिगांबो आरो आं थांनानै प्रार्थना खालामहैनो हानाय मोनसे परिबेसखौ जायगायाव दोन बे सियारखौ नागार फैनानै बयबो सिगाङाव फैयो आं थांनानै दांनानै एसेब्लाबो दांनानै प्रार्थना खालामनानै खालामो बिनि उनाव बेमारिफोरनि थाखाय प्रार्थना खालामदों बेमारिफोरनि थाखाय एक्सट्रा प्रार्थना खालामनांगोन आरो दा थांनानै जे प्रग्रामनि द्वारै इसोरा आंखौ दोनहरदों नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामदों बेखौल' थांनानै प्रार्थना खालामहैनो मोननायनि खाबुखौल' नोंसोर हालेलुया दाना नोंथांमोननि जिबनाव आंनि प्रार्थनानि द्वारै इसोरा खामानि मावगोन ना नोंथांमोननि लुबैनाय हास्थायनि दारै इसोरा खामानि मावगोन बाइबेला होनदों दिनै माथायावबो दं दिनै लुकावबो दङ मा होननानै बुंदों सखिय'नि काहानियाव सखिय'आ जेब्ला बावना साब्लाबो हालेलुया सखिया बावना साबोन गोसोरा खोनासं सखिया बावना साबोन आरो बे जिसु ख्रिस्ट'आ फैगौ होननायखौ खोनानानै जिसु ख्रिस्ट'खौ नायनो लुबैनो थाखाय बियो नायनो लुबैनानै बियो जेरैबाबो आं जिसु ख्रिस्ट'खौ नायगोन बिनि जिबनाव नाजानाय दंमोन जिसु ख्रिस्ट'खौ जेरैबाबो आङो नायगोन बे नायगोन नाजानायनि थाखाय बियो मा खालामदों बिनि गोसोआ आग्रह जादों बिनि मोदोमावल' नङा बिनि गोसोआ आग्रह जादों दिनै नोंथांमोनाबो सखिय' बायदि आग्रह जानांगोन लुबैनाय फैनांगोन गांखांनाय फैनांगोन जे जिसु ख्रिस्ट'नि आत्माखौ आंनो नांगौ गसंथानो हानाय आत्माखौ आंनो नांगौ मोजां गाज्रिखौ सिनायनो हानायनि आत्माखौ आंनो नांगौ नोंथाङा आग्रह जानांगोन अब्ला दिनै गोथार जिउनि द्वारै आंखौ मोनदांगोन आरो इसोराबो मिथिगोन आरो नोंथांमोननि जिबनाव इसोरा दान फैगोन आरो दिनै सखिय'नि न'आव थानानै मिन्थिया खोना नुफेरा मानसिखौनो सखिय' ओंखारगोन सखिय'नि गोसो सिंनि दाफामनायखौ सखिय'नि गोसो सिंनि लुबैनायखौ इसोरा नुदों नोंसिनि लुबैनायखौ दिनै इसोर नायगासिनो दङ सोर माबायदि लुबैदों सोरनि लुबैनाया माबायदि जायनि लुबैनाया सखिय'नि बायदि दानखांनाय दङ बे मानसिनाव दिनै सखिय'नि न'आव जेरै जिसु ख्रिस्ट'आ आलासि जाहैदों बेबायदि दिनै नोंसिनि गोसो गोरबोआव जिसु ख्रिस्ट'आ थाफैगोन सखिय'नि न'आव जिसुआ थाहैगोन थिग बेबायदि दिनै इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नोंसिनि गोसोआव दिनै आलासि जाफैगोन नोंसिनि जिउआव दिनै जिसु ख्रिस्ट'आ थाफैगोन हालेलुया नोंथांमोना